दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स-एनडिपिएस ग्रुपआ आरो बाक्सानि एक्स-एनडिपिएस ग्रुप जों दिनै नैबे भेरगाव डिभिजनाव जों जमा जादों आरो बे जमा जानाय जथुमायाव जों गोबां खोथा सावरायगोन आरो सावरायबायबो। दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय नैबे राजनितिकनि खोथा मोनसेया जाहैबाय इउपिपिएल, मोनसेया जाहैबाय बिपिएफ। दा बे मोननै दोलोनि गेजेराव जोंहा दावराव दावसि जालायगासिनो दङ। बयबो गावनि हान्जाखौ देरहानो लुगैयो, बयबो गावनि पार्टिखौ जिखायनायखौ लुगैयो। दा बे खोथायाव जोंनि एनडिपिखौ लानानै बिथांमोना दावराव। दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों एनडिपि ग्रुपआ आंजों दङ होननानै होसिरखाव बर' समाजनि गेजेराव केम्पेइन खालामनानै मिथिं दावथिङाव बुंथिगासिनो दङ एनडिपिआ आंजों लोगोसे सापर्ट दङ होननानै। किन्तु आं दिनैनि मेलाव आं बेखौनो बुंनो लुगैदों, हाग्रामा महिलारिजों सासेबो एनडिपि गैया। सासेबो एनडिपिआ हाग्रामा महिलारिखौ सापर्ट होआखै। मानो थाखाय? हाग्रामानि माखासे 17 बोसोरनि माखासे कारापसन, 17 बोसोर सामलायनायाव बिथांमोननि माखासे सोबख'नायखौ नुनानै दिनै एनडिएफबिफ्रा मुगैनानै बेजों सापर्ट होआखै। किन्तु बिथाङा गावजों दं होननानै बुंलाबाय थायो। किन्तु बे नंखाय। दा खोथाया जाहैबाय बे मोनसे समाव नैबे थांनाय जानुवारि मासाव जानुवारि 27 तारिखआव जिहेतु दिल्लीयाव जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बे एकर्डआव जोंनि गासै मोनब्रै हान्जानि जोंनि लिडारफ्रा बेवहाय सुक्तिकारि हिसाबै दङ। लोगोसे जिहेतु प्रमद बर' सार बिथांनिबो जोंहा सुक्तिकारि हिसाबै सुक्ति दङ, सिगनेचार दङ। आरो बेनि उनाव जोंहा बिथां हाग्रामा महिलारिनिबो सहि दंबावो बेयाव। उइटनेस हिसाबै दङ, सहि दङ। खोथाया जाहैबाय मा हाग्रामानोबो बिटिआरखौ नांगौ होननानै सहि होनाय। किन्तु दिनै हाग्रामाया गावनि बिपिएफ दोलोखौ देरहाहोनो लुगैनानै बिपिएफ सरकार खालामनो लुगैनानै सरकार गठन खालामनो थाखाय दिनै रायजोफोरखौ थगायगासिनो दङ, बुंगासिनो दङ जे बिटिआरआव जेबोआनो गैया, जेबोआनो गैया। दा बिटिआरआव जेबो गैयाबा बिथाङा मानो सहि खालामखो? बिटिआरआव जेबोआनो गैयाब्ला बिथाङा मानो सिगनेचार होखो दिल्लीयाव? बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि। आरो आं बेखौनो बुंनो लुगैयो, जुदि बिथाङा बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंदोंब्ला सहिखौ माबोरै होनो थांनाय? आं बेखौ बुंनो लुगैयो बेनो, बिथाङा दिल्लीयाव थांनानै जौ सेरेब लोंनानैसो बिथाङा सहि होदोंमोन। जायनि थाखाय बिथाङा गाव सहि होनायखौनो पात्ता गैया, मिथिया। बेनिखायनो बुंदों बिथाङा बिटिआरआव जेबो गैया। बिथाङा फरायाखै नामा? रिजनाव मा दङ? रिजनाव मा मा जोंहा सुबिदा दङ? बिथाङा बेखौ नायाखै नामा? ना बिथाङा मा फरायनो रोङा? बिथाङा रिजननि अर्थ'खौ बुजिया नामा? व्हाट इज द मिनिं अफ रिजन? बेखौ बिथाङा फार्स्ट टाइम सोलोंना लाग्रो। बिनि उनावसो बिटिआरआव मा दङ मा गैया बर' समाजाव बे ओनसोलाव मिथिं दावथिङाव लेक्सार होनो हागोन। बेखौनो आं बुंनो लुगैयो। दा आरो मोनसे खौरां, दिनै आं बर' रादाबनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुगैदों, हाग्रामाखौ सानसे समाव आं लोगो हमदोंमोन। लोगो हमनायाव बिथाङा बुंबाय एक्स-एनडिपिएसआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव साथामल' होननानै बिथाङा बुंबाय। अब्ला बेफोर सुबुङा सोर? आंनि उनाव गसंनाया सोर? बिथांमोना एक्स-एनडिपिएस नङा नामा? फारसेथिं आरो सासे दंबावो हेमन्त होनना बुंनाय बिथांनि पिए। बिथाङा बुंबाय एक्स-एनडिपिएसआ बर' समाजाव मात्र 200 जनल' दं होननानै। अब्ला बै दिगिलियाव माखासे सारेन्डार होनाया सोरमोन? बिथांमोना बेखौ एसे साननो रोङाखिसै। दिनै बिथांमोना बर' समाजखौ मिसलिडिं गोरोन्थि लामा लांबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै लोब लोब इउपिपिएल हान्जाजों गासैबो सापर्ट होनो हमबाय। जोंनि साफ्रोमबो एक्स-एनडिपिएसल' नङा, टटेल एनडिपिआनो प्रमद बर' सारजों इउपिपिएलजों जों जगदान होजोब्बाय। खोथाया बे। आरो मानो होखो? दिनै बिपिएफ दोलोखौ नेवसिनानै इउपिपिएलखौ मानो सापर्ट होखो? होनायनि कारना बेनो, बिपिएफनि माखासे दुर्निति, बिपिएफनि माखासे कारापसन, बिपिएफनि माखासे सिस्टेम गैयै दोलो सरकारखौ नुनानै जों बेबाराव सरकारखौ सोलायनांसिगौ होननानै जों आगबारिबोबाय। आरो नोंथांमोना नुनो मोनदों
दिनै BPF नि लिडारफ्रा माबायदि सिन्था खालामनाय रायजोफोर आरो BPF नि जिहेतु बे BTC नि माखासे केन्डिडेटखौ एसे स्टाडि खालामनाय एसे साननाय सोर साबैसेया गोरों मानसि दङ BPF नि केन्डिडेट सोरबा मिनिस्टार सोरबा EM बुंनो थाङोब्ला सासेबो मेट्रिक पास नङा सासेबो मेट्रिकुलेट नङा बिथांमोना जाहैबाय XBLT निफ्राय इलेक्शन गेलेनानै बर' समाजखौ सिगाङाव जयै खौसे थानाय समाव सोरखौबा मोजां खोथा बुंनानै बिथांमोना खालामदों सोरबा EM जादों सोरबा MCLA जादों सोरबा मिनिस्टार जादों किन्तु नैबे समाव किन्तु बिसोर हाला बिथांमोननि चेयारमेनखौ नाय BPF नि चेयारमेनफोरा मा रोखोमनि आरो बिसोरनि एक्सपिरियेन्सआ माबायदि बेखौ डाइरेक्टनो रोखा रोखा सारा रायजोफ्रानो मिथिजोबखागौ सासे BPF नि चेयारमेना सोरबा दुकानदारसो जायो सोरबा सासे BPF नि चेयारमेना दाउ बेफारिसो जायो सोरबा सासे BPF नि चेयारमेना अमा बेफारिखौसो बिसोर सेलेक्ट खालामनानै चेयारमेन बहायगासिनो दङ दा बैसोर बायदि मानसिया दिमाग गैयै मानसिया ब्रेन गैयै मानसिया माबायदि बर' समाजनि मोजां हाबा मावनो हानो बर' समाजनि इयुन जेनेरेसननि सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलिफोरनि बेकारफोरनि थाखाय निबुनुमा समस्याखौ माबायदि बिसोरो सल्भ खालामनो हानो जेबो सल्भ खालामनो हाया बिसोर मोनसेबो आसनि दिनैसिम 17 बोसोराव लाबोनो हानो हायाखिसै जायनि जाहोनाव बर' समाजनि साफ्रोमबो दुखु मोनना दङ आरो साफ्रोमबो बे बिटिआरनि आन्दाराव थानाय जेसेबां रायजोफोर दङ गासैबो BPFखौ नेवसिनानै बे जोंनि UPPLखौ जुगदान होनाया बाथ्राया बे आरो आं बेखौनो बुंनो लुगैयो जुदि जोंनि बे UPPL हानजाया सरकार खालामनायनि उनाव जोंनि जिहेतु लिडारफ्रा ओरैबायदि मोजां हाबा मावलांगोन जोंनि जिहेतु प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार बिथाङा जोंनि साफ्रोमबो थाखाय ओरैबायदि मोजां हाबा मावगोन बेखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय नङा बेखौ आं सिदा बुंनो लुगैयो मानो होनबा जोंनि बे UPPL सरकाराव सासे चेयारमेन जानांगौब्ला बिथाङा BA MA पास खालामनाय जानांगोन सासे मेम्बार जानांगौब्ला बिथाङा मेट्रिकुलेट जाथारनांगोन अब्ला ओरैबायदि गोरों गोरों मानसि दङ आरो बेबायदि गोरों मानसिनि खानाव जोंनि बे सरकारा ओरैबायदि मोजां सालायलांगोन आरो बर' समाजनि इयुन जेनेरेसननि थाखाय मोजां मोजां आसनि लाबोनानै होनो हागोन दिनै BPFफोरा मा खालामदों भट मोननो थाखाय सोरनोबा 500 थाखा होदों सोरनोबा 1000 थाखा होदों सोरखौबा थाखाजों बायनो लुबैदों बायनाय फाननाया BPFनि मोनसे बेपार भट बायनाय भट आदाय खालामनाय थाखा फैसाजों बायनाया BPFनि मोनसे बेपार किन्तु बे बेपारावबो बेपाराव बिसोर टिकिनो हायाखिसै मानो होनबा साफ्रोमबो UPPLखौसो सापर्ट होनाय जाबाय दा खोथाया बे दा बेनिफ्राय जिहेतु बिथांमोना खायफा मानसिफोरखौ मा खालामदों सोरबा बेकार सेंग्राफोर सोरबा मोजां मोजां छात्र छात्रीफोर सोरबा मोजां फरायसाफोरखौबो बिथांमोना बर्तमान नैबे इलेक्शननि बेलायाव गाज्रि लामायाव लांगासिनो दङ आं बेखौ बुंनो नागिरदों मानोना बिथांमोना 17 बोसोराव 2 नम्बरि खामायनानै रांजों बर्तमान बिथांमोना बर' समाजनि मोजां मोजां सेंग्रा सिख्लाफोरखौ अमा खाना बेदर जाहोनानै पार्टि जाहोनानै जौ सेरेब लोंहोनानै भट आदाय खालामनो थाखाय सेस्था खालामदों किन्तु बे जोबोद गाज्रि मानो होनबा नंगौ केम्पेइनखौ खालाम किन्तु पार्टि जाहोनाय नङा बिसोरनिया मा जौ सेरेब लोंहोयो बेदर ना जाहोयो अमा खाना जाहोयो जाहोनानै नांलाय खमलाय खालामहोयो जौगाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खालामदों बेफोरबायदि गासैखौबो बिसोर जौ फाग्ला खालामनानै जौ फाग्ला खालामनाय लामा लांगासिनो दङ बे जोबोद गाज्रि जादों बेखौ रावबो मोजां मोनाखै दा बेनिखायनो आं बुंदों BPFनि माखासे केन्डिडेटफोरखौ आं बुंनाय दङ बा बुंखादों दिनैबो आं बुंदों नोंथांमोना जाहाथे सेंग्रा सिख्ला देरफुनाय गथ' गथायफोरखौ थाखा फैसा होनानै पार्टि होनानै जौ सेरेब लोंहोनानै बेदर दरसे जाहोनानै मालाबा गाज्रि दाखालाम आं बेखौनो थोंजोङै आं बुंनो लुगैयो डाइरेक्टलि हाग्रामा मुरलिसिम दा बेनिफ्राय खोथाया बे जिहेतु मोनसे खोथाखौ आं बुंनो सानबावदों जोंनि जिहेतु खालिंदुवार समस्ति बे खालिंदुवार समस्ति खोथाखौ आं बुंनो नागिरदों
जिहेतु बनजार दैमारि बिथांनिसिम आं मोनसे बुंनाय जाहाथे बिथाङा जोंनि समस्तिनि आन्दाराव थानाय मोजां मोजां सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरखौ फरायसालिफोरखौ गाज्रि दाखालाम मानो होनबा बिथांमोना देरफुनाय इयुन दङ फिउचार दङ जाहाथे बिसोरखौ जौ सेरेब लोंहोनानै बेदर खाना जाहोनानै बिसोरखौ गाज्रि दाखालाम आंनिफ्राय बे मोनसे रिक्वेस्ट थाबाय जुदि नोंथाङा हायोब्ला सोरबा फरायसानो एडमिसननि फैसा हर अब्लाबो बे फरायसाया नोंथांनो भट होगोन सोरबा सासे मोजां सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे आसनि लाबोना हो बै जौ लोंनाय थाखाफोरजों जौ लोंहोनाय थाखाफोरजों अमा जानाय थाखाफोरजों माबा मोनसे अनुस्थान बहायना हो सोरबा नापित दङ खानाय सिंग्रा बिथांमोननो दुकान बानायना हो सोरबा सानैसा बिजनेस खालामनो गोसो बिथांमोननो बिजनेस खालामनो थाखा फैसा हर बै नोंथांनि खाना जानो हरनाय फैसाखौ बेबायदि मोजां खामानियावसो बाहाय किन्तु बेबायदि जौ सेरेब बा बेदर खाना जानायाव दा बाहाय आं बेखौ सिदा बुंखाबाय आरो आं बर' समाजनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं बुंखायो जुदि नोंथांमोना BPF खौ सापर्ट होनोब्ला नोंथांमोना मा मोनगोन दरनैसो बेदर कापनैसो जौ मोनलोंगोन आरो नोंस्रा भबिष्यत जेबो गैया जुदि नोंथांमोना UPPL खौ सापर्ट होआबासिनो BPF थांगोनब्ला थां किन्तु मा मोनगोन कापनैसो जौ सेरेब आरो दरनैसो बेदर नोंथांमोना मोनजागोन किन्तु नोंसोरनि भबिष्यत जेबो गैया किन्तु UPPL खौ जुदि सापर्ट होयोब्ला नोंथांनि इयुन जेनेरेसन बर' समाजनि इयुन जेनेरेसन जायफ्रा देरफुनाय सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि बिसोर भबिष्यतखौ बानायनो हागोन मानो होनबा इयुननि थाखाय मोजां मावनो हानाय दोलोआ जाबाय मात्र UPPL आं दिनै आं गावनि उदैनि थाखाय आं भट होआ UPPL नो आं होगोन आंनि गथ' गथायनि फिउचारनि खोथाखौ सिन्था खालामनायसो इयुननि जिहेतु साख्रि बाख्रि अनेक थांना थानो हानाय राहा लामा बे खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो भट होगोन आरो बर' समाजनि बयनिबो इयुन जेनेरेसननि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो UPPL खौ भट होनो ओंखारबोदों आरो आंजों लोगोसे गोबां एक्स NDBSनि खोथाफोरा दंफायो आरो बिथांमोनाबो बे खोथाखौनो बयबो कमेन्ट होयो बेनिफ्राय आरो मोनसे खोथा दंबायो बेनो जाबाय जोंहा जिहेतु जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अनजालि दैमारि बिथांनि सोमोन्दै आं एसे फंनैसो बुंनोसै दिनै जेलाव बिथांनि बिदा रन्जन दैमारि सार जोंनि जिहेतु NDBनि फाउन्डार बिथाङा जेलाव हाबना दंहैयो आरो बिथांखौ सानसे समाव जेलनिफ्राय बहननानै BTRनि एकर्डआव सहि होदोंमोन आरो बिथां दैमारि साराबो BTRखौ नांगौ देनानै बिथाङा सहि होबाय नाथाय बिदाया लाबोनाय BTRखौ नाङा होनना बुंग्रा हाग्रामा महिलारिजों लोगो जाहैबाय बे किन्तु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे डाइरेक्टलि बेखौ सोंखारि जानायखा बियो बेखौ आं दुखु मोनदों किन्तु बिथाङा हाग्रामा महिलारिजों थानाया मोजां जायाखै बेखौ आं दा बुंबाय दा जाबाय जिहेतु चेयारमेन बिसावरायग्रा बिथाङाथ' BPFआव थाहैबाय हाग्रामाजों लोगोसे आरो बे गोबां साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा थेवब्लाबो नैबे जिहेतु रिपाब्लिक भारतआव गणतान्त्रिक देशआव बयहाबो इलेक्सन आरो राजखान्थि खालामनायनि मोन्थाय दङ आरो मानो होनबा दा बर्तमान जोंहा NDBआबो गैला गासैबो माने डिसल्भ जाजोब्बाय दा जों गासैबो पाब्लिकसो दा बे हिसाबै बिथाङा नंगौ जोंनिनो एज ग्रुपनि चेयारमेनमोन दा सारेन्डार होखांनायनि उनाव जिहेतु आफादा थाहैयासै बिनि थाखाय साफ्रोमबो इलेक्सन गेलेनायनि राजनिति खालामनायनि मोन्थाया दंखायो बे हिसाबै बिथाङा हाग्रामानि ग्रुपजों थाहैबाय किन्तु जों बिथांजों लोगोसे जों थानाय जायाखिसै जों जोंहा जिहेतु GS फेरेंगा सार प्रमद बर' सार बिथांमोनजों जों लोगोसे सापर्ट होनाय जाबाय दा बिथां BPFआव थाहैनाय लोगो लोगो गावनो जुक्ति खालामनायखौ जोगारनाय जायाखैनो बेथ' नंगौ किन्तु बे खोथाखौ जों बुंनो गावखौनो गाव लाजिनाय मोनो दा बेखौ बर' समाजाव आङो आंनि खुगाजों फोसावाब्लाबो साफ्रोमबो रायजो राजा गावबा गावनो मिथिखागौ बेखौ आं गुवारै बुंला मानो होनबा बे मोनसे जोबोद लाजिनांथाव बाथ्रा आरो मोनसे खोथा बाव जिहेतु जोंहा
गोबां दोलो दङ गोबां हान्जा दङ गासैखौबो आंनि फारसेनिफ्राय जोंनि XNDP-S नि फारसेनिफ्राय बर' समाजनि मोनफ्रोमबो दोलोखौ मोनफ्रोमबो हान्जाखौ आं खावलायनो सानो जाहाथे बयबो जयै खौसे जानानै जोंनि बे बिटिआरखौ जाहाथे बरायना लायो आरो बिटिआरनि इमप्लिमेन्टेसन खामानिखौ मावो बेनि थाखाय आं बयखौबो आंनि फारसेनिफ्राय जोंनि XNDP-S जानानै